Hai Sonafor, bयबो मोजाङै दङथ'? मोजाङै दङ ना बयबो? आं दिनै नोंसोरनो सावगारि बोरै आखियो बेखौ आं फोरोंगोन दे सनाफोर दे। सावगारिखौ गोरलै आदबजों मारे आखिनाय जायो बेखौ आं दिनै फोरोंगोन दे। दसेनि उनाव नोंसोरो आं बोरै सावगारि बोयो गोरलै आदबजों बोरै सावगारि बोयो बेखौ नोंसोरो दसे समनि उनाव नुनो मोनगोन। नायलांबाय थादो। गिबियावनो मासे दाउला दाउ आखिनो आं बे दाउला दाउ आखिनायाव मा हांखो बाहायनाय जायो नायलां। गिबियावनो आखान्थि 3 बेयो आखान्थि 3 ना बेयो आखान्थि 3 बिनि उनाव बेंखन नैखोनाव बेंखन हो दे। बिनि उनाव फिसा आखान्थि 3 बाव जाबायना मोननै आखान्थि 3 मोननै जाबाय आरो मोनसे बेंखन। दायो नै बेंखनजों आखान्थि 3 जों बेबायदि सिन बोना हो नै रखम मोजां गोसो हो दे। बिनिफ्राय खाव हांखोखौ बेबायदि बोबानो जाबाय ना। बेयाव बेंखन फिसा होबावदो ना। बेनिफ्राय बिब्दि खालामना हो ओमफ्राय आथिं नांगोन ना आथिं नै बेबायदि दे नै। दा मासे दाउला दाउ जाबाय नङा होमबा? मोजां नाय। गिबियाव बिनि फर्मुलाया माबायदि? गिबियाव आखान्थि 3 बेबायदि आखान्थि 3 नांगोन। बिनि उनाव बिनि खर'सायाव बेंखन फिसा गोसो लाखिगोन ना बेंखन नै। ओमफ्राय बेयाव नै रखम मोनसे होबानो जाबाय। बेनिफ्राय नै बेंखननिफ्रायनो आखान्थि 3 नि बिखुङाव ओरैबायदि खालामना हो ओरैबायदि बेयाव मोनसे बेंखन होबाय। बेनिफ्राय नै बेनिफ्राय दे नै ओरै खालामनानै नैखोनाव एगारना होनानै एरै खालामना हो। ओमफ्राय नैयाव दाउला दाउ बिदि थायोना बेखौ होदेरबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव आथिं आच्छा दाउला दाउ बायदि नुदोंना नुवाखै? नुदों ना? सिम्पोलहै गोरलै आदबजों मोनसे खाव हांखोजों मासे मैदेर बानायनो हायो दे। एक्जेक्टलि मैदेर बायदि नङाबाबो मैदेर बायदि नुथाराबाबो मैदेरनि महरा एसे बेरखाङो नाय। जोङो आखान्थि 3 जों दाउला दाउ बनायनो हाबाय। दायो नैबे मा बियो नैबे खाव हांखो होनना बुङो। देनां मोनगोन दे सनाफोर नोंसोरो खाव हांखो माखौ बुङो देनां मोनगोन। बेखौ खाव हांखो होनना बुङो। बेंखननि आदाखौ मोनसे दुलुर बेसादखौ सेंखावबा बोरै जायो बेखौ खाव हांखो होनना बुङो। खावसे दायो नाय नैबेनिफ्राय बेबायदि खालामबानो जाबाय दे। खालामनानै नैबेनिफ्राय नेरै खालामना हो। बेनिफ्राय बेखौ नै बिब्दि खालामना हो। बेनिफ्राय बेयाव मेगन होबाय। ओमफ्राय आथिं नांगोन ना आथिङा नैफोरखौ नेरै बोलाना होबानो जाबाय नै। जादोंना जायाखै? मैदेर जादों ना? बेबायदि आथिङाथ' थोंब्रै थानांगोन नै बेबायदि मैदेर बायदि नुदों ना नायलाय। माबायदिमोन फर्मुलाया गोसो थागोन ना? फर्मुलाया गिबियाव बेबायदि बोना ला बेबायदि दे। बेबायदि बोनानै बेयाव नेरै फोनांजाबना होबानो जाबाय ना गोसो थागोन। बेनिफ्राय नैखौ नेरै खालामना हो। बेनिफ्राय नै रखम दे
दानिया नैफोरखौ नेरे बोना होबानो जाबाय गोरलैसो हागोन दे लानजाय बिदि खोमा फारसे थाबावगोन ना ओमफ्राय नै हाथाय रोंगोन ना रोंगोन दे न'आव सोलों आंथ' फर्मुला खिथिबायनो बेनो खाव हांखोजों बोरै मैदेर बानायनो हायो आच्छा नुबायना बोरै गोरलै आदबजों बोरै आखिनाय जायो दाउला दाउ मोसा मैदेर माबायदि गोरलै आदबजों आखिनो हायो बेखौ मिथिबायना दे नोंसोरो सोलोंदो ना मोजां मोजां सावगारि आं बिब्दिनो फोरोंलांबाय थागोन नोंसोरो आंनि बायदि गोरलै आदबजों बोरै सावगारि एरो बेखौ मोजां सोलोंना ला एरबाय थादे सनाफोर दे सावगारि आखिनांगौ सावगारि आखियोब्ला सावगारि एरोब्ला हांखोआ मोजां जायो दे होमबा दिनै जाथ'बाय दे